जों दिनै बेयावहाय सावरायगोन सोंनाय बिदां 1.2नि 4 नाम्बारनि सोंनाय बेयावहाय दङ होनाय दंदि HCF 306 657 बेवहाय माया होखानाय दङ 306 आरो 657 नि HCF नि माना होखानाय दं बेसेबां 9 माने 306 आरो 657 नि जियानाखि देयासा एबा HCF बिनि माना 9 अब्ला जों माखौ दिहुननांगौ LCM बे 306 आरो 657 जोङो 57 नि जोङो माखौ दिहुननांगौ दुआसाखौ दिहुननांगौ जोङो होमबा जों मिथिगौ मा मिथिगौ जों बेवहाय जों मिथिगौदि मा मोनसे जों मिथिगौदि LCM into HCF मा मोनदोंमोन जोङो सिगाङावहाय बिनिया सोंनाय 1.2 निनो जोङो मायाव मोनदोंमोन 2 नाम्बार जोङो 2 नाम्बार सोंनायाव मोनदोंमोन जोङो जे मा जायो LCM into HCF मा जायोमोन जोंना मोननै अनजिमानि सानजाबगासै मोननै अनजिमानि सानजाबगासै माने अनजिमानि सानजाबगासै दानिया जों माखौ दिहुननांगौ बेवहाय जोङो LCM खौ दिहुननांगौ जोंना बा जों LCM खौ लाखिदो जोङो LCM खौ लाखियोब्ला मा जागोन बेवहाय HCF आ मा जागोन नैबेखौहाय रानहैगोन बेयो ना HCF अब्ला मोननै अनजिमानि सानजाबगासै जों बेवहाय खनसेनो मानखौ होखाबाबो जाबायमोन जेबो नङा होखाबाबो जायोमोन मोननै अनजिमानि सानजाबगासै अब्ला बेवहाय मोननै अनजिमाफ्रा मा जोंना 306 सानजा 657 बेनिफ्राय जोंना HCF नि माना बेसेबां 9 दाना जोङो सानजाबोब्ला बेसेबां मोनगोन जोङो 306 बेनिफ्राय 657 सानजाबोब्ला 42 21 बेनिफ्राय 30 15 बेनिफ्राय 36 18 बेसेबां मोनगोन जोङो 2 4 0 1 10 11 1 8 9 10 1 2 बेसेबां मोनगोन बेखौहाय 2 0 1 0 4 2 upon 9 दाना जों बेखौहाय जोङो 9 जोंहाय रानदो जोङो ना 9 जों रानबानो जोङो LCM खौ मोनगोन जोङो 9 जों रानबाय साननांगोन नाय 2 0 1 0 4 2 ना 9 जों 2 खौथ' हाखायानोसै जोङो होमबा 0 खौ लादेरनांगोन जोङो ना बेसे टाइम्स थांगोन बियो 2 हरोब्ला 18 होमबा 2 into 1 होमबा 2 हरबाबो बेसे थांगोन बियो 18 होमबा 11 निफ्राय 8 थांबा मा जागोन बेवहाय 3 3 बा 0 होमबा 3 हरनाय लोगो लोगो बेसे थांगोन बियो 27 होमबा 3 4 बेसे थांगोन बियो होमबा 34 बियो ना बेसे थांगोन बियो 34 बा बेसे 3 आनो थांगोन बियो ना 2 हरनाय लोगो लोगो बेसे थांगोन बियो 27 निफ्राय 14 निफ्राय 7 बा 2 72 बा 8 थांगोन 8 बा 72 बियो ना बा 72 बेसे मोनखो जोङो 2 2 3 3 9 सरि 8 होमबा बेनिखायनो LCM 306 657 is equal to बेसेबां जागोन 2 2 3 3 8